खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय फोरोंगिरिखौ बुथारग्रा साब्रै दायनिगिरिखौ पुलिसा हमबाय। थांनाय 7 जुलाइ खालारखालि उदालगुरि जिल्लायाव 53 बोसोर बैसोनि सासे फोरोंगिरिखौ बुथारनायनि दायाव उदालगुरि पुलिसा साब्रै दायनिगिरिखौ हमबाय। बे बुथारजानाय फोरोंगिरिनि मुंखौ नयनतरा सरनिया होनना मिथिनो मोननाय जादों। बबेखानि सोमोनांथाव बाथ्राया बेनोदि बिथांखौ बुथारनायाव बिथांनि आंगो फिसाय आरो फिसाज्लायाबो लोब्बा दंमोन, जायखौ पुलिसा खाबाय। दायनिगिरिफोरखौ उपेन बरुवा फिसाय, हिरकज्योति बरुवा फिसाज्ला, यशोदा राभा आरो निवास आहमेद होनना सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय 7 जुलाइ खालारखालि फोरोंगिरिया मर्निं वाक खालामनो थांनायाव बिथांखौ बुथारो। नैथियाव दङ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों, जोंखौ आरोबाव लकडाउन फोसावनो बाध्य दाखालाम। आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया GMCH देहा फाहामसालियाव खुंनाय मेलाव खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै बिबुंथि होयोदि जुदि मानसिफोरा मास्क गाना आरो ससियेल डिस्टेन्सखौ मानिनानै सोलिया अब्ला जों गुवाहाटीआव आरोबाव लकडाउन फोसावनो बाध्य जागोन। बिथाङा बुंबावोदि जुदि मानसिफोरा सरकारनि नेमखान्थिखौ मानिनानै सोलिया अब्ला आरोबाव लकडाउनखौ बारायबावनो हागौ। मख'नो गोनांदि गुवाहाटी नोगोरमायाव लकडाउनखौ थांनाय 12 जुलाइनिफ्राय 19 जुलाइ खालारसिम कर'नानि थासारिखौ नोजोर होनानै 7 साननि थाखाय बारायबावदों। थामथियाव दङ कर'नाजों नाख्रेबजानानै GMCH देहा फाहामसालिनि सासे डक्टरनि जिउ खहा। कर'ना भाइरासआ सानफा एफा गिख्रंथाव महर लागासिनो दङ। साधारन सुबुंफोरजों लोगोसे गोजौ थाखोनि सुबुंफोरनि देहायावबो बारदेरगासिनो। थिग बेबादिनो मैया GMCH देहा फाहामसालिनि सासे डक्टरा COVID-19 जों नाख्रेबजानानै जिउ गोमायो। बे थैनाय डक्टरनि मुंखौ डक्टर जाहान इकबाल आहमेद होनना सिनायथिनाय जादों। मिथिनाय बादिब्ला बिथां डक्टर इकबाला अफथालमलजी बिफाननि सासे एस'सिएट प्रफेसारमोन। ब्रैथियाव दङ 6 दाननि थाखाय BTCआव रायजो बेंगिरि थाबावसिगोन। थांनाय 4 एप्रिल खालि BTC बिसायख'थिया खुंजानो गोनांमोन, नाथाय कर'ना भाइरासनि थाखाय BTC बिसायख'थिखौ खुंनो हायासै आरो 17 बोसोर BTC सालायबोनाय BPF सरकार सालायनायाबो जोब्बाय। नाथाय BPF राजखान्थि हान्जाया खुंथायनि गोहोखौ 6 दाननि थाखाय बिबावदोंमोन, नाथाय फैमाल जायो। BPF हान्जानिफ्राय रायजो बेंगिरिनि हेंथायै बिजिरसालियाव केस थिसनदोंमोन, नाथाय मैया गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बे केसखौ डिसमिस खालामो आरो 6 दानसिम रायजो बेंगिरिया BTC खुंथायाव थाबावगोन होननानै गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया फोसावो। बाथियाव दङ गुवाहाटी सेन्ट्रेल जुक्तिसालिनि सासे कयदिनि लाइजाम। गुवाहाटी सेन्ट्रेल जुक्तिसालियाव कयदिनि लाइजाम मोननाया समाजारि बिजोङाव गोबां भाइराल जागासिनो दं। बे लाइजामाव कयदिया लिरदों दि जुक्तिसालि सिंनि कयदिफोरा 90% COVID-19 पजिटिभ होननानै सिगांनि आनजाद नायनायावनो मोनथिदोंमोन आरो जुक्तिसालि सिंनि सासे पुलिसनाव सोंनायावबो आं जेबो मोनथिया होननानै बुङो। अन्नानै जोंखौबो बासायनानै लाखि, जोंबो मानसि माहारि, अन्नानै सेन्ट्रेल जुक्तिसालिनि कयदिफोरखौ फोथांनानै लाखि। बबेखानि बे लाइजामा समाजारि बिजोङाव भाइराल जानाय लोगो लोगोनो रायजो नाङै सोमोनांथाव खालामदों। दिनैनि निउस आपडेटआ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।